BKWSनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालिफोराव थांनानै खौरां लाहैदों। BKWSनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालिफोराव थांनानै खौरां लानाय नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। लोगोसे BKWSनि बेन्दोंआव थानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो बर' कछारी अनसाइगाव हायुङारि खुंथाया थांनाय बोसोराव एन्ट्रेन्स आनजाद खुंनानै आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन बिफान एबा आयदायाव फोरोंथाय होनाय बायदिनो देग्लायबो खुंथायाव फोरोंथाय होगोन होननानै फोरमायो BKWSनि CEMनि OSD सुक्रेश्वर गयारी बिथाङा। खोथाया जाहैबाय बे खोथाखिनिखौ आङो बुङाजासे जोंनि सोरबा सासे EM बा सोरबा बुंनाय अब्लाबो आं जिहेतु नांजाबनानै दं हिसाबै बुंनो सानबाय। गिबियाव जाहैबाय जोङो दिनै आसाम सरकार जोङो रायलायनो थांबा जोंनो माखासे डाटा नांगौ। दिनै आसाम सरकारा जोंनो गोबां खोथाखौ जों रायलायनो थांनाय समाव डाटा गैयिनि थाखाय एक्जेक्ट डाटा गैयिनि थाखाय बे डाटाफोरखौ होनो हायैनि थाखाय गोबां रायलायनायफ्रा आद्रा जायो, जोंना खावसेल' जायो। आरो बेवहाय आसाम सरकारा जोंनो मोननैसो थांनाय मन्थ्रिया रनज पेगुआ मोननैसो बिबान होदोंमोन। दा बिबान होनाय हिसाबैहाय बे हाबाफारिखौ जे जोंनि BKWSनि आन्दाराव गोग्लैनाय जेसेबां जिल्लाफोर बर' मिडियाम फरायसालि दङ, गभर्नमेन्ट फरायसालि, बे फरायसालिफोरखौ जोङो मोनसे बेरायनाय बा इन्सपेक्सन खालामनाय बा रिभिउ खालामनाय मोनसे हिसाबै जों हाबाफारि लादों। दा बे हिसाबै जोङो दासिम गंद' जिल्ला बेरायनाय जाबाय। दा बेवहाय जों गोबां समस्याफोरखौ नुदों, जेंनाफोरखौ नुदों। बे डाटाफोरखौ जों कालेक्ट खालामनाय जादों। भबिष्यत दिनाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि साक्सेस बा जोंनि बे जेंना जेथोनिफोरनि सोमोन्दै जोङो डिटेलै फोरमायगोन। दा हयथ' आद्रा जाना दं आरो आसाम सरकारनो जोङो माखासे बिनो गोनां दं, मोननो गोनां दं। गोबां जेंना थाबाय, जों बेरायना मोनबाय। सोरनावबा फोरोंगिरि गैया, सोरनावबा बिजाब मोनाखै, बहाबा इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिं सिल्डिं गैया। बिभिन्न जेंनानि थाखाय दिनै माखासे ओनसोलनि माखासे जिल्लानि बर'फ्रा एसामिस मिडियामाव थांदों, बर' फरायसाफ्रा खम जालांदों। बे जाहोनफोरा गोबांथार। दा बेखौ फंसे बुंना फोजोबनाय भबिष्यत दिनाव बेखिनि खोथाफोरखौ नोंथांमोननो फोरमायगोन। आरो बेजोंनो लोगोसे मोनसे फोसावनो सानबाय, बर' कछारी अनसाइगाव हायुं खुंथाया बड'फा UN ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों जोङो जिहेतु बोसोरथाम जाबाय, बेसेन नाङै जोंनि माखासे गोरों फरायसाफोर जायफोरा दुखिया न'खरनि गोरों फरायसाफोरनो माखासे कर्स